बैसागुनि अफार लोगोफोर नै नोंथांमोनाबो नांगौबा लांफैनो हागोन जि मोजां मोजां लाबोदो नै जोंहा बिजावजालिया हौवा हिन्जावनि दावराव दावसिखौ बाद होदो लोगोफोर बैसागु बोथोरा मोनफैलायबाय हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेयावबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोना थाबाय आरो बुथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो न'खरनि जानाय लोंनायजों लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो आसा खालामनाय थाबावो सोरबाफोर आंनि चेनेलाव हाबनानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लोगोफोर थुदो होमबा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांसै दिनै माने फुङावनो दुगैस्रां लोबस्रां स्र' आरो बिराद मोजां मोनदों लोगोफोर दिनै माने अखा हानानै बिराद गोबाव जाबायमोन आरो अखा हायिया जोंनिखै लोगोफोर ओमफ्राय नोंसोरनिखै अखा दंना गैया जोंनिखै माने दिनै हरावसो हादो आरो गोसोखौ ओरैबायसा गोजोनग्लायनाय मोनदों थुला बाला स्र' आरो लोगोफोर ओमफ्राय फुङावनो खानाय सानाय स्र' लोबनानै आंहाबो रेडि आरो प्लास्टिक लानानै नै आलुबारियाव सिदा सिदि मोनफैलायबाय नै लोगोफोर आथुर बिथुरनो ओमफ्राय आं नोंथांमोननो जे खोथादोंमोन भिडिअआव जमा बिजावजालिजों जमायै आलु गायनाय बे आलुखौ माने दिनै खानो फैदों आं लोगोफोर ओमफ्राय नायलांदो नोंथांमोनाबो माबोरै थायदो आलुखौ आं एसे देखायना होनोसै नोंथांमोननोबो नै लोगोफोर बेफोरबायदि थायदो आरो आलुआ बरिया मोजां थायखादो नै लोगोफोर ओमफ्राय अखा मोनाखैमोन आरो लोगोफोर दिनै मोनायावसो अखाया मोनदो दासान्दि माने अखायानो गैथ'थारामोन नालाय अब्लाबो बिराद मोजां थायदो अबा मोनलायलांबाय नै ओइ गोमोनखौ फोराननानै दैज्लाङाव जानो दोनहैसिगोन आरो लोगोफोर नै बिराद थायदोंमोन थायनायालाय फिथाइया मोजां थायथारदो खनासेयावनो जि बुरजा थायथारदों आरो नै लोगोफोर जागायाथ' बांद्राय बुरजा नङामोन अब्लाबो जि थायदो नै ख्रिख्रिनो थिया जालायनाय खावसे मोनजोब्बाय दिनै माने सबायजों आलु संहांदो आरो लोगोफोर ओमफ्राय पनिर ओमफ्राय सजना आलु इखिनि संहांदो आरो मानो होनबा लोगोफोर हाजिरा दं आरो न'आव ओमफ्राय दिनै माने मोनजानाय बारायबो नंखाया नालाय दिनै बिस्थिबार नालाय लोगोफोर जेबो जाया ओंखायनो हाजिराफोरनो मिरामिसखौनो बोथिसे संनोसै होननानै लाहार फाहार ओजोंहाय सजना हागासिनो मोसौ गलिया बारहुंखाजों बायदो लोगोफोर दिनै मोनायाव ओमफ्राय नै फाहामनो माने गेदेरफोरमोनखौ लिंहरदो आरो गोजाननिसो गामिनि नङा गोजाननिखायनो माने बोथिसे थेब्रे जाहरनोसै सबायजों ना मा होनो मिरामिसो देवलाया गेदेरफोर बेदर जायाना दिनै जोंहा बिस्थिबार ओइ नै बांख्रबलाय लांबाय ओइलाय जायाहाय इजों लोगोफोर पनिरखौ माने फ्राम एवना लाखानोसै आरो दिनैसो माने पनिर जायांदो बेसेबा गोबाव जाबायमोन लोगोफोर पनिर जाथारिया माने बेदर फिसा जाबाय थानाय पनिर खलाफोरखौ गोसोखौनो खाङाहाय लोगोफोर ओमफ्राय नै ओजोंहाय सजना आलुजों रेडि जाखाबाय आरो ओमफ्राय खावसे एवना लाखाबाय आं लोगोफोर नै बरियानो सुन्दरिनो ओजोंहाय नै बिजावजालिनि ओंख्रिया सबाइ ओंख्रिया गोदौफावलांजोब्बाय अबाव थांखो मानसिया हनै लोगोफोर ग्लब खान्थासे संबाय आरो ओरैनोबाबो न'नियानो बुरजा जाखायो नालाय लोगोफोर ओमफ्राय हाजिरा थाजिरा थादेरबाथ' दा बुंसै आरोना ओमफ्राय नै स्रेम एवनानै लाखानोसै आं बरियानो गोजा जालायनाय जाबाय खोमाहाय आंहा एवनाया लोगोफोर बाराखौबा रोंलायलाङाहाय आंहा ना बेदर जायैनि माबाफोरखौ ओंख्रिफोरखौ जाबाय खोमा मोजां एवदाब लाबाय नै लोगोफोर ओमफ्राय दै होना होनोसै आरामसे खनसे जादोंना सबायना मिथिनाय नंला खोमसिदो मोनदोना मोनाखै नायनोसै र' लोगोफोर वाव ओमफ्राय आलुखौ आङो मोनफा मोननै थुफ्लेना लानोसै लोगोफोर मोजां मोनजायो आरो आलुफोरखौ बिदि मोनसे मोननै थुफ्ल'ना लाबाथाय ओमफ्राय नै लोगोफोर मोनबायानो आरो बरिया नुखाबाय नै लोगोफोर ओमफ्राय एसे रानहोबावगोन आं रोसिखौ बिदि माने ओंख्रि बायदि दोना आरो एसे फाजा बायदि खालामसै फोरानबावनानै ओजोंहाय आरो सबाइ ओंख्रिया मोनबाय नै लोगोफोर बिजावजालि संनाया आलु होदो लोगोफोर आलुखौ माबादो थावजों सेरनानै आरामसे संदो आरो नै लोगोफोर बरिया नुखाबाय टेस्टिनो जानायावनो गोथाव नुखाबायहाय लोगोफोर नै जाबायबो बारा माने रोसिखौ फोरानला आङो गथ'फोरा मानो होनबाथाय रोसिखौसो बांसिन मोजां मोनो नालाय जाबायहाय संबाय थालां पुरा खोमसि जाजोब्बाय आरो बोथोरा लोगोफोर
जि अखा हाना होबायना ओमफ्राय खामानि मावग्राफोराबो दसे जिरायबाय आरो अखायावथ' बहालाय मावनो हाबावो नङा होमबा लोगोफोर ओंखाम ओंख्रिया मोनबाय जेला जाहोनोसै लोंहोनोसै नङा होमबा लोगोफोर जाना थांनोसै खामानिया जाबाय जा खामानिया जादा ओमफ्राय अखा हादों लोगोफोर बेबायसा खामानिखौ माने मावस्लाबनो हादिया आरो ओंखामाबो रेडि जाजोब्बाय हौवा हिन्जाव दावराव दावसिफोरखौ बारहोदो लोगोफोर दा जा बैसागो सौफैबाय थाबाय लोगोफोर खाथि जाबाय जोंहा फंबाय जेम्स एक्टरनि हाबाया आरो लोगोफोर आंखौ माने इनभाइट खालामहरदो आरो फंबाया फैथारनांगोन ओरै रखम आरो नायनोसै समाल' मोनफैनोसै नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय दासान्दिथ' जा फंबाय जेम्सनि सना हाबानि सना हिन्जाव गोदाननि सना गना आसान बायनाय ओरैबायसा मजा जागासिनो दं आरो लोगोफोर फंबायनि सना 2.5 लाखनि सना होबायनो फंबाया बिराद मोजां धुमधाम जानांगौ लोगोफोर बैसागोआव हाबाखौ जेम्स एक्टरनिखौ बादो भाइरेल सालार हौवा हिन्जावनि नांलाय खमलाय उनावहाय मिलायफिना बियो दा आरो रागा जोंबाय जेला ससियेल मिडियायाव बयबो रागजों खमजों हिन्जावाबो होनबाय हौवायाबो होनबाय बेफोरबायसा आरो लासैनो माने मिलायफिनथों होननानै आंबो माने आसा खालामो आरो लोगोफोर ना मा होनो जोंहा फंबाय जेम्स एक्टरनि बुंनायखौबो माने खायफा मोजाङानो मोनदों आङो एनिथिं एमजिनि आरो प्रितिनि गेजेराव बुंनायखौ आरो माने लोगोफोर बेनिफ्राय नंमारगौ गावसोरनो माने हाबा जाबाय गोसो थोलायनानै मोजां मोनलायनाय हाबा जाबाय रावबो माने जर जबस्थि हाबा होआखै गथ'बो जाबाय दा आरो बेफोरबायसा दावराव दावसि आरो लोगोफोर दा मिलायना थानांसिगौमोन हाबाबो जाबाय जेला गथ' सासेबो जाबाय माने बेफोरबायसानो दावराव दावसि जानांगौ नङा होमबा लोगोफोर बैसागुनि अफार लोगोफोर नै नोंथांमोनाबो नांगौबा लांफैनो हागोन जि मोजां लाबोदों नै जोंहा बिजावजालिया माथा अरिजिनेल माथा ओमफ्राय नों बबेखौ फसायखो इयो जारौरौ मोजां नुगोन दे समायदो जारौरौनिखौनो लादो नोङो मोजां दे बेखौनो ला खायमाखायसे मोथेथे होनदोहाय गोसोम गोफानो मोजां नुदो नै लोगोफोर कास्टमार न'आवनो एकदम जिउ-जिउथार लाग्राफोरा बजाय फर्टि जाजोबदो नै मानसिफोरा दे माबार लादो अफार होनायावनो लानांगौहाय बैसागोआव अफार होखायोना दे नानियाबो लादो मा लादो नोङो दख'ना गसंनाय वा नै फिसाजाब दख'ना गांसे लाबाय आंना खायमा मा मोजां नुदो नो आब' नों मा खायमा गानोहाय बाथ' कालार ना बाथ' कालार बैसागोनि नामाव नै गांसेखौ लाबाय नै लोगोफोर मोजां नुदोंना नुवाखै मोजां नुदोंना आब' नो बरिया नुखादो दे साफा नुदों ना ओइ सासेया मा एल'बाय थाखो लादो मोजां दख'ना गांसे लादो गस्लाखौ लाग्रोबाय आसा बायदेवा जों गामिनि आसा बायदेव बियो आब' ओरै फैनाया बांसिन गुबुन ना फैनो थुख्ला